सैमा फिसा देनजारलै जोङो नै दानिफ्राय होख्लाब लेखाय लुखा अरलेखाय लुखा गलाखा मावबा दानिफ्राय देनजारखालै सिखारिल' जाखानाय हैस देनजारखा नै अरलायनाया गलालै गला सैमा फिसा जोंना गथा गोजाखा देनजार सिखारि जाखागोन बियो। एला हनै एला हनै गाइस नायदो हनै मा रोखोम गुदुं बुरो। एलाय गाइस देनजार सिखारि जागोनब्रा बियो। नेवलायफ्रा अबाव गबावगोन दालाय। नै बेबो बुरदोंमोन गाइस नै नेवलायफ्रा गनाय नङालै साफा जाजोबजागोन जों। एबार बेदरखौनो बायनांनाय नंला बायदिबा मोनखाबाय आं। बादा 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 माथाम दोनखायो आङो। एलाय नै मावनोसैलाय इसोर देनजारखा गुदुं बुरनायाव नै नायदो लोगोफोर। बे मासे आवलायना होलायबायना। होख्लाब लायखाय लखा नै देनजारखा। माथाम लाखायो। है मावना हो देनजार होख्लाबलाय मावना हो साला। देनजारलै खम जारला खम देनजार जागोन बिसोरो नै नै हैस, खम जारला हैस देनजारखा। एबार बेदरखौनो बायनांनाय नंला बायदि मोनबाय आं। माथाम गोजोजों सेसाफ्रा जाख'लायनो हायै लाबोसिगोन बिसोरो।